Hi guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेलनि जानानै फिनखेबसेबाव बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं दं बगजिलि गामियाव। आं बेयाव सासे फंबाय सासेया देग्लायनि मेट्रिक रिजाल्टखौ फार्स्ट डिभिजनाव फैदों। थ' बेखौनो आं एसे सोंनो नागिरदों जे फंबाया देग्लाय मेट्रिक फार्स्ट डिभिजनाव पास खालामनानै मा खालामनो नागिरदों आरो माबायदि गोजोननाय मोनदों आं बेखौनो एसे सोंनो नागिरदों। गिबियावनो खुलुमबाय आंनि चेनेलनि जानानै लालाय बाबु गावनि सिनायथिखौ होलाय। खुलुमबाय आंनि मुङा बुहुम दैमारि गामि 5 नं बगजिलि हासो बगजिलि रङाग्रा पोस्ट अफिस गतिके बाबुआ बुहुम दैमारि नामा ना बुहुम दैमारि टटेल मार्क 397 लानानै 66% 17 पॉइंट लानानै गिबि मासियाव आवग्रिनो हादों। गतिके फंबाय सोंनोसै जाना फार्स्ट डिभिजन पास खालामबाय देग्लाय माबायदि गोजोननाय मोनदों गोसोआ बाराथ' गोजोननाय मोनाखै थेवबो माने साननाय बायदि जायासै आरोना साननाय बायदि जायासै। गतिके गोबां खस्थ'नि गेजेरजों फंबाया जे फार्स्ट डिभिजन लादों जाखि जियानो दङ आरो फार्स्ट डिभिजन मोनदों जोंनि आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो उनाव मा जानो नागिरदों बाबुआ फरायनानै दे माबा मोनसे सिमां थायोना डक्टर जानो लुबैदों मोजां खबर जाहाथे डक्टर जानो लुबैयो जोंनि एरियायावबो डक्टर गैया मोजां फरायबा निश्चय जागोन। गतिके जों बेखौ आसा थाबाय। गतिके आं दा बिमा बिफा दं बिथांमोनबो एसे सोमोन्दै एसे सोंना नायनोसै आफानिफ्राय। गतिके फुकलेस्वरा दा नोंथांनि फिसालायाथ' देग्लाय फार्स्ट डिभिजन फैबाय नालाय दा माबायदि गोजोननाय फैदों एसे फोरमायनो हाबा मोजां आरोना। मानगोनां जोंनि बे इउटुब चेनेल कामेश्वर बर' इउटुब चेनेल बिथांनि थाखाय साबायखर। आरो बे समावहाय जोंनि आंनि फिसालाया बुहुम दैमारि बिथाङा फार्स्ट डिभिजनाव पास खालामदों खिन्थु अब्लाबो 66%आव पास खालामनो हादों। अब्लाबो जाबायदि सानदोंमोन बेबायदि माने जाफुंहोनोथ' हायासै। अब्लाबो बेखिनिखौ लानानै गोजोननाय लाखिनांगोन। अब्लाबो जेनेबा बे समाव आंनि फिसालाखौ जेनेबा नैबे साइन्सआव एडमिसन होनानै जेनेबा बिथाङाबो गावनो चइस खालामदों जेनेबा डक्टर जेनेबा डिग्रिखौ लागोन होननानै बिथाङा बुंदों। आरो ओमफ्राय जोंबो एसे नाजादों बेखौनो जेनेबा डक्टरखौ जेनेबा जोङो जेसेबां हायो नाजागोन। लोगोसे बेखौनो बुंनानै दोनथ'बाय। आदानिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दा आं बिमायाबो दं बिमानि एसे बुजिनो नाजागोन बिमाया माबायदि बेखौ सोंनोसै बिमाखौबो जे बाजै एसे फोरमायलाय दा दिनैथ' फिसालाया फार्स्ट डिभिजन मोनबाय नालाय जों खुसिनि खोथा गतिके एसे फोरमायना होलाय चेनेल। दाथ' फिसालाखौ मोजाङैनो जाजानो लुगैयो आरो जोङो मोजाङैनो फरायजानो लुगैयो दा गाव स' गाइस दायो जोंहा बगजिलि बर' थुनलाइ आफादनिनो जिल्ला सोद्रोमा मानगोनां अखम दैमारि सार बिथांखौबो फंसे आं सोंनो नागिरगोन जाहाथे सार लालाय दा सारा माबायदि गोजोननाय मोनदों देग्लाय एसे बिबारखौ एसे फोरमायना होलाय। गिबियावनो जों गोबांखौनो गोजोननाय मोनदों मानोना जोंनि जितु बगजिलि आनसलिकआ जों गोदोहै बेबायदि वेलकाम खालामनो मोनाखैमोन आरो बेबायदि बरायनो मोनाखैमोन। दिनै जोङो बे सुक्लेस्वर फंबायनि न'आव फैनानै जोंनि बुहुम दैमारि जों बिथांखौ बरायबाय आरो मान बावबाय आरो जों गोजोननाय मोनदों बिथाङा माने हाई सेकेन्डारिखौ साइन्सआव फरायनानै डक्टर लाइन फरायगोन होनना बिथाङा बुंदों आरो जों सिगाङाव फोरमायदों। आरो बिमा बिफायाबो गोजोननाय मोनदों जोंबो गोजोननाय मोनदों बेबायदि मोजां थांखि लानायनि थाखाय। बिथांनि जितु थांखि बे थांखिखौ अराय सम इसोरा आशीर्बाद होगोन आरो जोंनि रायजो राजा आरो हायत हबानिफ्राय जानानैबो जोंबो आशीर्बाद होबाय जाहाथे बिनि फरायनाया अराय सम जिउ गुलौ जाथोंसै आं बिसोरखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। सारनि फंनैसो बिबुंथि लाखिनाय रोजा रोजा साबायखर थाबाय। दा आं बेखौनो बुंनो लुबैगोन जे बर' मिडियाम फरायनानैबो जोंनि गावनि गथ'फोरा गोबां गियानि गुनि जानो हागोन मोजां लेभेलनि साख्रि लानो हायो। गतिके बिदि साननाङा रावबो जाहाथे
इंलिश मिडियाम फरायनायल' जे सिरिफ साख्रि मोनो एसे टेलेन्ट जायो जेबो नङा दिनै बाबुआ बर' मिडियाम फरायनानै दिनै फार्स्ट डिभिजन आवग्रिनो हाबाय नाथाय जोंनि आफादनि जानानै बाबुखौबो रोजा रोजा साबायखर होबाय लोगोसे न'खरनि बिगोमा कुक्लेश्वर आदा बाजै बिथांमोनखौबो जोंनि आफादनि जानानै साबायखर होबाय दा दिनैनि ब्लगा बाला गोलाव खालामला दिनै जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बिथांखौ रोजा रोजा साबायखर होबाय आरो जायफ्रा गोदान फैदों बिसोरबो जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायो जाहाथे कमेन्ट लाइक शेयार खालामो जाहाथे जों हारिनि एबा बर' माहारिनि थाखाय ओनसोलनि थाखाय मोजां मोजां खामानि मावनो हायो बेखौ फोथायो आरो बारा गोलावनो बेखिनिखौ फोजोबनाय आंनि दिनैनि ब्लगखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।